खुलुमबाय लोगोफोर, बर'नि रानि 2.0 चेनेलाव गोजोन फुंबिलिनि अननाय आरो सिबिनायखौ बयनिसिमबो जासिहरनाय जाबाय। दिनै 25 फेब्रुआरि 2026 बुधबार बाराय। नोंथांमोना जुदि सानफ्रोमबोनि सानसेयारि फान्जामुथि फरायथिनाय भिडिअखौ नायनो मोजां मोनो अब्ला भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय। आरो बेजों लोगोसे नोंथांमोना सोरबाफोर बर'नि रानि 2.0 चेनेलाव दिनैसो गोदानै फैसनदोंब्ला बर'नि रानि 2.0 चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाब्लानो जाबाय, जाहाथे जेब्ला जों बेबायदिनो भिडिअ आपल'ड खालामगोन अब्ला नोंथांमोना थाबै नटिफिकेसनखौ मोनहैनो हायो। फै दानिया मिन्थिना लादोनि मोन 12 राशिफोरा दिनैनि सानाव बोरै बारलांगोन बेनि सोमोन्दै। गिबि राशि महरै मेष राशि। राशि बादियै नोंथांमोना दिनैनि सानाव गोसोखौ एना एनि मोनखांनो हागौ। फोथायनाया बांगोन। खुगाखौ हमथाना बाथ्रा बुंनाया गोनांथि। सावस्रि फारसे नोंथांमोना सांग्रां थानाया मोजां। गावखौ बांद्राय रागानिफ्राय दबथायनाया मोजां। नखरारिफोरनि हेफाजाब मोनगोन। खरसा फारसे नोजोर होनाया गोनांथि। मेष राशिफोरनि दिनैनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफाल गोनां गाबा जादों गोजा आरो निला। वृषभ राशि। राशि बादियै नोंथांमोना दिनैनि सानाव जायखिजाया खामानियाव बानाय मोनखांनो हागौ। सावस्रि फारसे सांग्रां जानाया मोजां। रांनि बेलायाव सोलायनाय लाबोनो हागोन। जब मावग्राफोरा गिदिर मासिगिरिनिफ्राय हेफाजाब मोननो हागोन। गोसोखौ गोजोननाय मोनखांगोन। नोंथांमोननि दिनैनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 1, 5 आरो 9 आरो खाफाल गोनां गाबा जादों गोथां। मिथुन राशि। राशि बादियै नोंथांमोना दिनैनि सानाव गिदिरफोरनिफ्राय बोसोन लानाया मोजां। बबेबा धोरोमारि थावनिफोराव दावबायहैनो हागोन। थानाय जानायाव जेंना सोमजिखांनो हागौ। राङारि बेलायाव सोलायनाय मोननो हागोन। मिथुन राशिफोरनि दिनैनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफाल गोनां गाबा जादों गोमो आरो गोथां। कर्कट राशि। राशि बादियै नोंथांमोना जायखिजाया बिथिङाव मुलाम्फा मोननो हागोन। थासारियाव जौगासारनाय मोननो हागोन। जब मावग्राफोरनि थाखाय मोजां। आय बांहोनो हागोन। धोन बारायहोनो हागोन। गोसोआव उलुखुसुयै बारलांगोन। सिंह राशि। राशि बादियै बिमा-बिफाजों सोमोन्दोआ राफोदै बारलांगोन। बरादा हेफाजाब होगोन। गोसोआव मानिबा थाखाय असान्ति मोनखांनो हागौ। रागाखौ हमथाना सोलिलांनाया मोजां। केरियार फारसे गाहामैनो बारलांगोन। गोनांथि खामानिनि थाखाय बहाबा दावबायहैनो हागौ। मोजां खामानि मावनायनि थाखाय बाख्नायजानाय मोननो हागोन। सिंह राशिफोरनि दिनैनि खाफाल गोनां अनजिमाया जादों कमला गाब। सिंह राशिफोरनि दिनैनि खाफाल गोनां गाबा जादों कमला गाब आरो खाफाल गोनां अनजिमाया जादों 5 आरो 9। कन्या राशि। राशि बायदियै नोंथांमोना दिनैनि सानाव आय बांहोनो हागोन। सावस्रिखौ मानिबा थाखाय लोरबांथि मोनखांनो हागौ। जायखिजाया बाथ्रा खोथा बुंनायनि सिगां खुगाखौ हमथानाया गोनांथि। गथ' गथायनि थाखाय एसे एनै सिन्ता मोनखांनो हागौ। कन्या राशिफोरनि दिनैनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफाल गोनां गाबा जादों गोथां आरो गोमो। तुला राशि। राशि बादियै सुथुरफोरनिफ्राय सांग्रां थानाया मोजां। सावस्रि फारसे मोजाङै नोजोर होनाया गोनांथि। नोंथांमोना दिनैनि सानाव गावबा गावनि रागाखौ हमथानाया मोजां। खुगानि रावजों धोन बांहोनो हागोन। लोगोआरिफोरनि मदद मोननो हागोन। तुला राशिफोरनि दिनैनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 7 आरो 3 आरो खाफाल गोनां गाबा जादों रोजा निला। वृश्चिक राशि। राशि बायदियै नोंथांमोना जायखिजाया बिथिङाव मुलाम्फा मोननो हागोन। नोंथांमोना दिनैनि सानाव मान बारायहोनो हागोन। लोगोफोरजों बहाबा बेरायहैनो थांनो हागौ। मोजां खाजा जानायजों गोसोखौ गोजोननाय मोनखांगोन। वृश्चिक राशिफोरनि दिनैनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 6 आरो 1 आरो खाफाल गोनां गाबा जादों गोजा आरो मेरुन। धनु राशि। राशि बादियै नखरनि बारहावाया
रंजा खुसियै बारलांगोन। जिउनि लोगोनि सावस्रि फारसे सांग्रांथि लाखिनाया मोजां। गोसोखौ जायखिजाया बिथिङाव बानाय मोनखांनो हागौ। थासारियाव देरहासारनाय मोननो हागोन। केरियार फारसे मोजां। धनु राशिफोरनि दिनैनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 7 आरो 3 आरो खाफाल गोनां गाबा जादों गोमो आरो खमला गाब। मकर राशि बादियै नोंथांमोननि थाखाय दिनैनि साना मोजाङैनो बारलांगोन। खरसा फारसे बांनाय मोननो हागौ। सावस्रिखौ मेंग्लिखांनाय मोनगोन। बिमा बिफानि मदद मोननो हागोन। गथ' गथायनि गेजेरजों मोजां खौरां मोननो हागोन। मकर राशिफोरनि दिनैनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 3 आरो 5 आरो खाफाल गोनां गाबा जादों निला आरो गोसोम। कुम्भ राशि बादियै खुगाखौ हमथाना बाथ्रा सावरायलायनाया गोनांथि। थासारिया गाब गोनां जानानै फैगोन। जायखिजाया खामानियाव सुखु मोनखांनो हागौ। आय बांहोनो हागोन। गोजाम लोगोफोरजों एना एनि सोमजिखांनो हागौ। सोलोंसाफोरनि थाखाय मोजां सान। कुम्भ राशिफोरनि दिनैनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफाल गोनां गाबा जादों रोजा निला। मीन राशि बादियै खामानि फारसे जौगानाय मोननो हागोन। गोसोखौ असान्ति मोनखांनो हागौ। समाजारि खामानिफोराव मान सनमान मोननो हागोन। लोगोआरिफोरजों सोमोन्दो एंगारलायनाय सोमजिखांनो हागौ। सावस्रि फारसे सांग्रां थानाया मोजां। बहाबा दावबायनो थांनो हागौ। नोंथांमोना दिनैनि सानाव खरसा फारसे नोजोर होनाया गोनांथि। मीन राशिफोरनि दिनैनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफाल गोनां गाबा जादों गोमो आरो गोथां। दिनैनि सानसेयारि फानजामुथि फरायथिनाय भिडिअ'खौ जाय बिथांमोना जोबजासिम नायजोबलांबाय बिथांमोननि थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय हाजासे अननाय आरो सिबिनायखौ बावहरनाय जाबाय। आरो बेजों लोगोसे नोंथांमोना दिनैनि बे भिडिअ'खौ नोंथांमोननि लाइफआव एसेब्लाबो इउजफुल मोनदोंब्ला कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामनो दाबाव।